हाग्रामा सारा मानसिनि अभाब अभियोगखौ बुजिग्रा मानसि आरो सासे माने नट अनलि माने पलिटिकल लिडार सासे माने ससियेल लिडार हाग्रामा सारा दा मानसिनि साननाय हनाय मानसिनि अभाब अभियोगखौ इमिडियेट सारा माने रेसपन्स होयो आरो बुजियो गोबां मानसिखौ बेबायदिनो हेल्प खालामबोगासिनो दङ सारा बिटिसिखौ नायगासिनो दं हाग्रामा सारा हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बायदियै जोंनि इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे टीमा कन्टिनिउवासलि जोङो थाद'नाय गैयाजासे रांखान्थि अनसुंथाइ जोङो जेरावबो होगासिनो दङ दिनैहाय क'क्राझार टाउननि वार्ड नाम्बार 5 स्नेहा बसुमतारी जोंनि सासे माने टेलेन्टेड स्टुडेन्ट बिथाङा MBBS खालायगासिनो दं जरहाटआव बिथांनि मुङै हाग्रामा महिलारि सारा माने 1.5 लाख थाखा गथायनो जोंखौ थिनहरदोंमोन आरो स्नेहा बसुमतारीनि न'खराव जों गासै टीम क'क्राझार जिल्लानि आरो जोंनि सेन्ट्रेल टीमा ज' फैनानै बिथांनि गार्जेनफोरनि आखायाव दिनैहाय जोङो 1.5 लाख थाखा गथायफैदों आरोखि स्नेहा बसुमतारीनि फरायनाया साक्सेस जाथों आरो बिथांखौ जोङो सासे डक्टर हिसाबै मोननो थांगासिनो दङ बिथांनि जि माने साननाय स्नेहा बसुमतारीनि आरो लोगोसे गार्जेननि साननाय बेयो अरायबो साक्सेस जाथों जों इसोरनि खाथियाव बोर बिदों आरो हाग्रामा महिलारि सारा सासे बिराद हेल्पफुल मानसिनि माने दुखु दाहा मानसिनि अभाब अभियोगखौ बुजिग्रा सासे जोंनि भिजनारि लिडार आरो हाग्रामा महिलारि सार थासान्दियाव जोंनि बिटिसि मानसिफ्रा माने जेबो प्रब्लेम जानाय नङा इन फिउचारबो दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै जोंनि जायफोर माने गरिब स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनखौ दायो हेल्प खालामगासिनो दङ जोङो मिजिं थिदों फैगौ समफोराव जोंनि गेजेराव बिटिसिनिफ्राय माने हाइस्ट डक्टर इन्जिनियार आरो माखासे टेक्निकेल इडुकेसन लानाय मेरला माने स्टुडेन्टफोर जोङो मोननो थांगासिनो दङ आरोखि दा बेयो मोनसे बिराद एनकारेजिं हाग्रामा महिलारि सारा जिखिनि खामानि मावबाय थादों स्टुडेन्ट वेलफेयार फान्ड लोगोसे पार्टिनि वेल विजारफोरनिफ्राय फैसा खांलायलायनानै माने बेबायदि जोंनि स्टुडेन्टफोरखौ फरायसाफोरखौ माने हेल्प खालामगासिनो दङ आरो इयुनावबो खालामलांबाय थागोन आरो जोंनाव माने सोलोंथाइ बिथिङाव बिराद जौगासिगोन आरो बिटिसिआ दा बेबायदि मोजां हाबाफारिखौ हाग्रामा सारा आथिखालाव लाबाय थादों जोंनाव दासिम 100नि बारा एप्लिकेसन गोग्लैनानै दङ आरो गोबां फैबावगोन जों खोनादों माखासे काउन्सिलिं लागासिनो दङ आरो जायनो नांगौ एज पार रिक्वायरमेन्ट बेखौ नायनानै हाग्रामा महिलारि सारा माने मदद खालामगासिनो दं आरोखि हाग्रामा सारा मानसिनि अभाब अभियोगखौ बुजिग्रा मानसि आरो सासे माने नट अनलि माने पलिटिकल लिडार सासे माने ससियेल लिडार हाग्रामा सारा दा मानसिनि साननाय हनाय मानसिनि अभाब अभियोगखौ इमिडियेट सारा माने रेसपन्स होयो आरो बुजियो गोबां मानसिखौ बेबायदिनो हेल्प खालामबोगासिनो दङ सारा बिटिसिखौ नायगासिनो दं हाग्रामा सारा दा बेनिखायनो हाग्रामा सारा बिथांमोना एप्लिकेसन होनाय लेखा लगेनो एप्लिकेसनखौ नायनानै जोंनाव सोंनानै दिनैहाय माने रांखान्थि अनसुंथाइखौ हरदों आरोखि